Grak Shalo, Bisramganj Poddunagar Amchaini, Nukhungbraino, Bisramganj Habjonal ni Bkhakti 225 ta rubber nursery bagjakhao. Aro Faimanjak Phaika, Bisramganj Habjonal ni chairman Shuron Deborma, te Mothani Adongsong, te Amchaini Lukurok. Phainai Shalobo haino hai beneficial rok no juda juda rimong riwui beneficial rok ni hamkrai ni bagai samung khlai thangnai hinai saka Bisramganj Subjonal ni chairman Shuron Deborma. Bisramganj ni simi Buddu Deborma ni koktoma Chumui TV. मुख्यमंत्री ने आबाद मिशन नीति सिनियर विश्रामगंज सबजोनल अंडर सिनियर पद्मनगर एडीसी विलेज सोंतिनी 6 जन रजाखा रबर्ट फांग इनके प्रति फैमिली 225 टा खलायनाय रजाखा इनके ओ जागाव जों कोनो जागाव पार्टी तुया एक कथा जों जागाव जे जागा कायजे गेतंनाय जागा गना बननो जों बेनिफिशियरी नि खायनाय जों सारा बांलायो कोनो जागा बीजेपी आईपी आईएमपी नि करे जे जागा गना बननो लायो जे जों बुसकाङो बाहायनो गाहाम नो वानसुंमु उद्दबनाजा सिनियर नि डेभलपमेन्ट सबजननि अफिसार साबसिडि गतगो जे दैसिनि अर नायकलनाय सिनि मथानि थु ताइ बिभिन्न पार्टीनि नायकलनाय दं बिसिंतिबो जतन थानो नांगयो जागा खालि दं हांखे किसा दाति दाति सिनि सबजनाल सापायके हांखे बा रफायके हामनाय बुसकाङो सोंतेबो प्रजेक्ट खायनाय महारबत कायनायनि बागै बा सुदर आबाद सिमिया आ जागा कवाइबो दङ सिनि बुसकाङो कवाइबो गायजेंनाय लेबु गायजेंनाय मौसुमि गायजेंनाय जे खायना मुसुंमानि नथै जारा जागा खालि दंनाय रक बरक जतन थाना आंगयो अर पार्टी तैया जत जागा खालि जे जागा गना बनो माननाय जे उपयुक्त आव फाइनल सोंनायबो निउ खायताबो रै दं इनके तैताम सानाय ताखक तै बुखुराव जे आबाद माननाय रक बर बाहायना आबादनो काहंगो जत्न खायनाय सरकार जखन बनो नायकानि खायनानि बागै रां पैसा रై दङ आ रां पैसा जाते मिसइउजिं याति खालायनाय बरक काहामखो सामुं तांगै आ आबादनो दाति दाति बरक फसल मानानि बागै बरक चेष्टा खायदो तिनि ब पाराव काजगे दङ तिनि म पद्मनगर एडीसी विलेज बस नम्बर 1 3 नम्बर वार्ड ना तिनि चिङरा पद्मनगर विलेज कमिटिओ चिनि बेनिफिशियरी दङ राबार फांचारा काले माने स्टार्टिंग निखा तामनि हिंका जों ताइबो सिगांनो चिनि बेरा हाकर बेबं कमप्लीट दं माने जों चारा थांनाय लेखे चिनि चेयारमेन सबजोनल डेभलपमेन्ट कमिटिनि एकसाथे जों चारा थांनायखे नार्सारिओ चारा मेचुर चारा इंया ब्लाइकलै आबन बागे जों चारा नाहालिया तिनिखे जों नाहारका आगामी 6-7 दिन बिसिं चिनि बिश्रामगंज सबजोन एलाकाओ जों पुरा बागान कायनायनि बागै जों दिनै उद्बोधन खालायगोता परिबेस हिसाबथै जेरो ना परिबार हिसाबथै जों आरो 10 हेक्टर चिनि राबार कायनायनि जों टार्गेट मानखा चिफ मिनिस्टार राबार मिशननि बिसिंथै ओंका बेनिफिशियरी दङ 20 जना ओंका तिनि बियां जरतै काजगनो तिनि पद्मनगर 6 जन जों कायलाय दङ 6 जन बरंनो रनाय महैदा 6 जन ओंका म 3 हेक्टर पाइनि के तिनि कचार कासा बेनिफिशियरी कचा सारा रखे 225 टाका बरक मानाय 225 टा जों तर हाफ हेक्टर के जखायबले हेक्टर 450 टाका क्लायो ओंका हाफ हेक्टर निके 225 टाका बरक चारा मानाय अच्छा